मा मुं नोंनिया? आंनि मुङा मिलन बसुमतारी। गामिनि मुङा? गामिनि मुङा लावख्रिगुरि। आंना जाथायनि सोमोन्दै आङो बेखौनो खावलायहरनो नागिरदों। नैबे आंनि फंबाय दिपक मोसाहारि, बे रिबिका मोसाहारि, बे बौवाया दाख्लै 24 थारिख खालिनो दिनै फिसाया बेंगालराव दंहैयोमोन। बेंगालरनिफ्राय फैस्लाबनो हायै बे बेवाइया रिबिका मोसाहारिया बियो गथ' सासेखौ नागारलांनानै बियो गुबुन हौवाजों खारलांदों होननानै जोङो मिथिदों। गोबां जोङो खना खनला जोङो खबर लाबाय, जाथि बाय बाहागिनावबो जों खबर लादों। दा जोङो गोबां नागिरब्लाबो बा खबर लाब्लाबो जों मोनाखै। बिनि थाखायनो आङो गामिनि जानानै, ओनसोलनि जानानै आं बेखौनो खावलायहरदों, जेन' बे बेवाइया फिसानि मोखांखौ नायनानै, फिसायनि मोखांखौ नायनानै जेन' बियो न'खर संसार मोजाङै ग्रोम ग्रोम रायजो जाफिनो। जोङो ओनसोलनि जानानै बेखौनो खावलायहरदों जेन'। आरो आङो रायजोफोरखौबो मोनसे खावलायहरनो नागिरदों आरो मिथिहरनो नागिरदों, जेन' बे बेवाइ रिबिका मोसाहारिखौ बबेबा खना खनला गामिफ्राव हाबा जानानै थादों बा ओरैनो दङ, बिथांखौ जुदि बे बेवाइखौ लोगो मोनोब्ला रायजो राजाया माने माखासे फिसायनि नाम्बारखौ, दिपक मोसाहारिनि नाम्बारखौ जोङो रादाबनि गेजेरजों होखाबाय, जेन' फटकबो होखाबाय। जेन' बेखौ मोनोब्ला रायजो राजाया जोंनिसिम बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनानै, मिथिहरनानै जेन' जों बेखौहाय थाबैनो जोङो लायफिननो हायो, बा बबेबा खना खनलायाव थानायाव जेन'ब्ला जोङो बेखौहाय मिथिनाय लोगो लोगो गामिनिफ्राय बा ओनसोलनिफ्राय जों बे बेवाइखौ लायफिननो हायो। आरो न'खरावहाय फिसायाबो जोंनि गेजेराव खावलायदों, जेन' बेवाइया फैयोब्ला मोजाङै मोजां नाजावनानै लाफिनगोन आरो मोजाङै संसार जालांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। बिनि थाखायनो आङो बे समावहाय बेवाइखौ जेरावखि थाया मानो बेवाइया जेन' फिसानि मोखांखौ नायनानै जेन' फैफिनो आरो मोजां संसार जाफैफिनो, बेखौ आङो ओनसोलनि जानानै खावलायबाय आरो दिनैनि बे होनो गोनां मेसेजखौ। गामि नोंनि मुङाव आरो? दिपक मुसाहारि। गामिनि मुङा? मैनागुरि बाथाबारि। मा जादों जाथाया? जाथाया दा आंनि हिन्जावा खारदों। माला? बियो 24 थारिख खालि खारदों। माबोरै खारदों? बियो दस्रा हौवाजों, दस्रा सेंग्राजों बियो फन रायलायनानै बियो खारदों। नों बहा दङ बे समाव? आं बे समाव आं बेंगालरावसो दङमोन, खामानिसो मावदोंमोन आङो बे समावनो। माबोरै खौरां मोनखो नों खारनायखौ? बे खारनायखौ बियो गावनो आंनो खोन्थाहरदों। मारै खोन्था? आंखौ दा नागिरसै नोङो, गुबुन हिनजाव लाफिनदो आंखौ, बेबायदि बुंदों आरो ओमफ्राय। दा नों खबर लादोंना लायाखैमोन मानसिखौ? मानसिखौथ' आं दा खबर लागासिनो दङमोन। दा खबरा जेरावबो खबर मोनफिननाय जायाखै। दादाया नोंनि हिनजावखौ मा खावलायहरगोन? आङो दा रायजो राजाफोरनि मोखाङावहाय बे जाय मेसेज खारदों बिनि सावगारिखौ आङो होबाय आरो आंनि मबाइल नाम्बारबो होखानाय दङ। 7896658190आव आङो खावलायहरदों आरो बेयाव फन बुनानै जाहाथे आंनो खोन्थाहरो। नोंनि हिनजावखौ? औ, आंनि हिनजावखौहाय। नोंनि हिनजावा फैफिनबा लाफिनगोन ना लाफिना नों? बियो जुदि फैफिनोबा आं लागोन। नोंनि हिनजावा बेसेबां बैसोनि? हिनजावाथ' दा बियो दा बेसेबां, 34, 34। मा मुं नोंनि हिनजावनि? आंनि हिनजावनि मुङा रिबिका मुसाहारि।